गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बिदि बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्सुवेलि आं दिनैहाय एनडिएफबिनि मुङावहाय गोबां रायजो राजाफ्रानो दुखु खस्थ' लानांदों। आं जायनि न'आव दंफैयो बिबो सासे दुखु खस्थ' लानांदों जेब्ला एनडिएफबिया सोमावसारनाय आरो जेब्लानि समावहाय एनडिएफबिया हाथियारजों नांनाय बा सिलाइ दावहा बे समाव जाफुनाय बे समाव सासे दुखु खस्थ' लानांनाय बिनिख्रुइबो गोबां दुखु खस्थ' लानांनाय जों बर' रायजो राजानि गेजेराव दङ। थ' आं बिथां बाजैजोंसो दान्दिसे रायलायनि बा एनडिएफबिनि आफादावहाय बिथाङा मोनथिदोंल'नो गोजोन गोरोबथा जादों। दिनै गोजोन गोरोबथानि बारै आं बिथांजों सावरायनो नागिरला आरो बिथांजों एनडिएफबिनि दावहा समावहाय माबायदिहाय दुखु खस्थ' लानांनाय बा ओंखाम जाहोनायनि समाव माबायदि आर्मि पुलिस बा गुबुन स्टरफोरजों जों पुलिसानो होन आर्मियानो जोंनि स्टरखौनो होननांगोन। मानो होननानै बुङोब्ला बै समाव एनडिएफबिजों दावहा जाफुनाय समाव माबायदि खस्थ' मोना। आरोबाव ओंखाम जाहोखांनानै थाङोब्ला एनडिएफबि आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोरखौ लोगो मोनजेना बै दैदेनगिरिफ्रा सोरमोन हयथ'बा बे बाजिया मोनथिगौ जानोबो हागौ। बै दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो सोरबाया थानो हागौ न'आवहाय दिनैसिमबो बिनि बारैनो दान्दिसे बा दुखु खस्थ' लानांनाय सासे बाजैखौ आं लोगो मोनदों। बिथाङा चेनेलखौ नायो भिडिअखौ नायो बयनिखौबो ओरैहाय देरहासारनि गुबुननि बा हारिनि खोथा इउटुबाव जायफोरा हारिनि बारै इउटुब सालायो खोथा बुङो बेफोरनि चेनेलखौ बै बाजै सासेयाबो नायो। ओंखायनो आं बे बाजैजों दान्दिसे सावरायनि। दा लोगोफोर बे बाजैयानो बिथाङाबो सानसे समाव एनडिएफबिनि दावहा समावहाय जेब्ला सिलाइ लाना नांफैयो बाजै अब्लानि समाव जोंनि सेंग्राफोर नङा जोंनि दैदेनगिरिफोर लिडारफोरा बै समाव साइकेल सालायनानै थाङोमोन बा साइकेल सालायनानै थांनाय समावहाय नोंसा बाजैमोननि न'आवबो माब्लाबा एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा ओंखाम जाहैबाय। अब्लानाथ' ओंखाम संनानै जाहोहरोमोन। अब्लानि समाव माबायदि दुखु खस्थ' मोना आर्मि पुलिसजों बिनि बारै दान्दिसे एसे फोरमायनानै होदो। गिबियावनो आं बिथां अफ्रि सारनि चेनेलसिम आं खुलुमहरनाय थाबाय। आं इसिबां बुंनोबो रोङा जाखिनि जों सिगां खस्थ' मोनबोदोंमोन आरो एनडिएफबिफोर बै समाव बिदिनो बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन नालाय बुहुद खस्थ' सैनांबोदों एनडिएफबिफ्राबो आरो जोंनि बर' हारिफ्राबो एनडिएफबिफोरनि थाखाय बिदिनो गामियाव फैनाय मानायाव संनाय खावनाय होनाय समाव बिदिनो आर्मि पुलिसफ्रा नागिरोमोन थाङोमोन। बे समाव एसे स्ट्रं जानांगौ जायोमोन गामिनि मानसिफ्राबो सेंग्रा सिख्लाफ्राबो आरो संनाय खावनाय समावबो बिसोरो बुंनानै होखायोमोन आरो एनडिएफबिफ्रा जोंखौ नोंसोरो एसे स्ट्रं जा बायसान्सि फटखरि मारैबा जुदि पुलिसफ्रा जुदि फैयोब्ला बाहाय एसे लोगो मोनलायनाय समाव गावलायनाय जायोब्ला नोंसोरो एसे खस्थ' खालामनांगोन ओरैबायदि खालामनांगोन होननानै बिसोर फोरोंबोदोंमोन आरो सिगांहाय जोंखौ। ओमफ्राय खस्थ'आथ' मोनबोदोंबो जोंबो सिगां समाव गावसोरबो खस्थ' मोनबाय जाफुनाय समावनो फैबाय पुलिसफ्रा फैनानै बिदिनो गावलायलायनाय जादों आरोखि। बै समाव गोबावसै बियो बे सिगां सावथाल गन्दगल जानाय समावनोथार आरोखि बियो। ओमफ्राय बावहाय जों बिदिनो ओंखामाबो खुरबाय गावसोरबो खब'नैसो जाहांनायावनो खारनाय जादों आरो बिस्राबो खारबाय। ओमफ्राय बावहाय थिगसो खारनानै गावलायनाय जादों आरोखि बिसोरो बे समाव होमबा नै दानि बायदि दिनानो जादोंमोन आरो माइ फिथाइ थाइफुनाय एखेबारे हाहां माहां बिदि जादों अयथासार माइ। बे जाहैबाय गरसिंफारायाव जादों आरो गरसिंफारा सोनाफारा होननाय आरसाबारिनि ओरै खाथि रुनिखाथाखौनो बुंखायो जोङो। बेवहाय जादोंमोन आरो गोबां खस्थ' मोनबोदों जोंनि गरसिंफारायाव। सिगांहाय एनडिएफबिफ्रा फैनानै जालाङो लोंलाङो जों सेंग्रा सिख्ला बिदिनो न'खराव ज' जानानैसो संनानै खावनानै जाहोहरोमोन आरो बिस्राबो सान्थि गैया गावसोरबो जाहां जानायावनो बिदिनो होसोबोयो खारनाङो गावलायलायनाय जाबाय। बावहाय जोंबो खस्थ' मोनबाय खारनांबाय गावसोरबो सेरखाय फेरखाय जाबाय गावलायबायना नै बाहायथ' जों बिराद खस्थ' मोनदों आरोखि। अखा थाइफ्रिनाय बिदि एथ'गाम गावलायनाय माब्लाबा बिदिनो खुग्लुबबाय एखे बिखुं साजोंनो
आलि सेरावनो एखे अहेब खाथियावनो नाहांल' जानानै थाबाय हान्थु खरायनानै थाबाय दाब्ले जानानै हान्थु खरायनानैनो जों मानबायनानै जों खारनाय जादों आरो बेसे बोसोरसो जाखो बे जाथाया बे जानाया गोबाव जाबायना बियो माबानि 2000 सननि सिगांनो ना बियो गोबावथारसैना बियो आं जायखिया अबे मायथाइयावमोन आं बारा बेखौ गोसोआव गैला आरो इसिबां रोंगौथिबो नङा जायखिया बेयाव थानाय समाव दैदेनगिरि लिडार हिसाबै सोरखौ सिनायोमोन बे समावथ' जोङो माबाखौ सिनायोमोन आरो बै समाव जाब्राम सारमोन दं ओमफ्रायो जलद' होनायमोन दं जलद'बा फैबाय थायोमोन बिसोर फैबाय थायोमोन आरोखि बिराद बुरजा फैयोमोन आरो बिसोरो बावहाय जों एसे खस्थ' खालामनानै संनानै खावनानै जाहोबोदोंमोन आरोखि बिसोरखौ जाब्रांमोन ओंखाम संनानै जाहोहोनो मोनदों औ जों जाहोबोनो मोनदों आरो जाब्रांनि बुंनाया माबायदि रायलायोमोन बाजैजों बेनि बुंनाय रावाथ' मोजांमोन जों मोजां मोनोमोन हारिनि थाखाय बे गावनि हारिनि थाखाय बिराद मोजां खामानिबो मावबोदोंमोन नाथाय दा मा खालामनो दाथ' जाब्रांनि नामाव दा खेला गैलाबा औ दाथ' मिथियो दा ससियेल मिडियायाव नुदों आरो जों दा खेलाफ्राव माफ्राव जों थांनानैबो नायनायबो जाया मानोबो जाया जों दा हाबा जाबाय जों दा बहुद बेस्थ' थायो हिनजाव मानसि नालाय अब्लाबो जों ndfbफ्रा जों बर' हारिनि थाखाय नांबोनाय हिसाबै खस्थ' सैबोबाय हिसाबै जों ndfbफोरखौ जोंनि गोसोआव अननाय दं आरोखि गाज्रि खामानिनि थाखायथ' थाङाखैना जोंनि बर' गुरुफुन्थिफ्रा मोजांनि थाखायसो मोजां लाबोनो थाखायसो दिनै बेफोरबायदि आफादखौ दानो गोनां जादोंना एक प्रकार एक्सुवेलि खोथायाव जों सानो रन्जन दैमारि सारखौबो जों बै समाव बख'नोसै होनबाय बै समाव दिल्लीयाव थांबाय होस्रिख्रावबाय बड'लेण्ड जानोसै रन्जन दैमारि सारखौ बख'नोसै माखासे बिनि उन आरो दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेलाव थानाय गथ'फोर बिसोरबो दासिमबो उदां जायाखै दा जोंनियाव जों बर' हारिनि जेन'बा जानानै जोंनि बिखायाव दासिमबो बिसोरखौ जेलनिफ्राय लाबोनो हायैनि थाखाय बिखायाव दासिमबो दुखु थानानै दङ आरोखि बिसोरखौ जुदि लाबोनो हायोमोनब्ला जोंनि बर' हारिया एसेब्लाबो जौगानाय थागौमोन बा माबा मोनसे जानानै फैगौमोन बेफोरबायदि टारगेट साननानै जोंनाव दङ आरो दा नोंसोरो दा बाजैया रन्जन दैमारिनि बाथ्राखौ एसेबाबो बुंलांबाय आं मोजां मोनदों गोसोआव थारैनो जोंनि बर'नि गेजेराव सासे आबादारि मानसि न'खरब्लाबो बाजैयाथ' खामानि मावनानै सानथ्रोब हरथ्रोब खामानि मावनानै जायो दिनै बिनि खुगानिफ्रायनो रन्जन दैमारिखौ नांगौ जानानै फैदों बिनि गोसोआव दिनै रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों होनबा जोंनि दिनै दैदेनगिरिफ्रा माबावहाय उन्दुनानै दङ होनबा दिनै बे दैदेनगिरिफ्रा बे बाजैनि रावखौ जुदि खोनादोंब्ला नोंथांमोना एसे प्रमद बर'निसिम बे भिडिअखौ दैथायहरबानो जागोन बाजैया दा रन्जन दैमारिनि खोथाखौ बुंबाय रन्जन दैमारिखौ गजानो लुबैयो ना लुबैया बाजैया आं रन्जन दैमारिखौ एकदम गजानो लुबैयो रन्जन दैमारिखौ जोंनो नांगौ रन्जन दैमारिया जोंनि बर' हारिनि सासे एखेबारे बिर जोहोलाव बायदि जों साननानै लायो आरोखि रन्जन दैमारि सारा जुदि गयोब्ला जोंहा माबा मोनसे जानानै फैखागोन जों बेखौ साननाय रोखा दंखायो दा बेखौनो जों बर' हारिफ्रा माखासे गिदिर गोलावफ्रा दा प्रमद सारमोनहा बख'नानै लाबोनो हायोमोनबा जोंनि थाखाय बिराद गोजोननायमोन आरो थारैनो दिनै प्रमद बर'खौ बाजैयाबो थांखिदों प्रमद बर'खौ दिनै प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि सायाव मा साननाय दं बेखौ बुंनो रोङा खिन्थु दिनैहाय जों बाजैनि खुगानिफ्रायबो ओंखारदों रन्जन दैमारिखौ गजानोखौ लुबैदों बयबो नाथाय दिनैसिमबो जों बर'नि दैदेनगिरिफ्रा बरननो हानायनि गोहोखौनो नुनो मोनाखै आच्छा बाजै आं मोनसे खोथा सोंनो लुबैबावदों दा गामि ओनसोलाव रन्जन दैमारिनि बारै माबायदि खोथा सावरायलायो ओरैनो गामि ओनसोलाव रन्जन दैमारिनि बारै माने जाय खावसे मानसिफ्रा सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोना खिन्थु जोंनि थाखाय रन्जन दैमारिखौ जोंनो नांगौ खायफा मोजां मोनिया जों मोनजाबाबो मोनलोङाबाबो जों हाजिरा मावनानै जाग्राबाबो रन्जन दैमारि सारखौ जुदि लाबोनो हायोब्ला जोंनाव गोजोननाय दं रन्जन दैमारिया ओरैनो जेलाव जोबजायाखै बेखौ माबा मोनसे खालामनो सानबाय थानानै बिसोरो जेलाव दोनबाय थादों ओंखायनो दासिमबो बेखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै लाबोनो हायाखै खिन्थु बेखौ बिदि जेलाव दोनबाय थाबा जानाय नङा खिन्थु लाबोनांगोन जोंनि बर' हारिया बेखौ लाबोयोबानो जोंहा बिराद मोजाङाव फैगोन आरोखि रन्जन दैमारि सारखौ जों गजानो लुबैयो बेनो आरो दा आरोबाव गामि ओनसोलाव खायफाया बुङो रन्जन दैमारिया दिनै दाय मावनायखायसो दिनै सुप्रिम कर्टआव थांदों होननानै बुंदों दाय मावनायखायसो दिनै बियो
जेलनिफ्राय उदां जायाखै होननानै बुङो। दाय मावनायखायसो दिनैहाय बै रन्जन दैमारिनि गथ'फोर सेंग्राफोर बिसोरो दिनैसिमबो जेलनिफ्राय उदां जायाखै होननानै खायफा खायफा सुबुंनिफ्राय बर' सुबुंनिफ्रायनो खोनानो मोनो। बेखौ बाजैया ओरैनो सिम्पोल रावजों गोरलै रावजों मा होननानै बुंगोन बाजैया ओरैनो? थारमाने बिसोरनि गोसोआ साननाया एसे आलादा आरोखि। बिसोरो मानो होनोब्ला रन्जन दैमारि सारखौ जुदि लाबोयोब्ला गावसिनि गादिखौ सेगोन बायदि जोंनि साननाय। ओंखायनो बिनि थाखायनो बिसोरो खेंख्रा खेंख्रा खोथाखौ माखासे मानसिफ्रा बुंगासिनो दं, खिन्थु जों मोजां मोना। रन्जन दैमारिखौ खिन्थु जोंनो नांगौ आरोखि। रन्जन दैमारिया जोंनि बर' हारिनि थाखायसो बियो जिउ बावसोमनानैबाबो दिनै बे आफादखौ सलायबोदोंमोन, ndfb आफादखौ दाबोदोंमोन। अब्ला रन्जन दैमारि सारखौ मानो जेलाव दोनबाय थानांगौ? रन्जन दैमारिखौथ' जोंनो नांगोन ना। बर' हारिनि थाखाय बे जिउ दान होनानै दिनै बे आफादखौ दाबोनाय हिसाबै जोंनि थाखाय गोनांथि। ndfb आफाद दानायनिफ्रायसो, ndfb आफाद सोमजिनायनिफ्रायसो जोंनि बर' हारिया स्ट्रंआव फैदों, मोजाङाव फैदों। सिगां समाव इसिबां बायदिसिना जाथाय जाबोबाय, बायदिसिना खालामजाबोबाय गुबुन हारिजों, एखे दांख्ला सुख्ला खना खनला बुथार जाबोबाय माबाय। ndfb आफाद दासिमबो थाबाय थायोमोनब्लाथ' एसे स्ट्रंआव साबसिनसो फैबावगौमोन। दा बे ndfb आफाद गैयिनिफ्रायनो जों बर' समाजाव माखासे सेंग्रा सिख्ला आरो माखासे गासिबो बायदिसिना नाना थाना जालाबायनानै थांगासिनो दं, ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। बेनि थाखाय दा बेखौ स्ट्रं खालामनांगौआनो जोंनि बर' हारिनि बिमा बिफानि माखासे बेवहाय बोसोन होनाय माबा मोनसे बुजायलायनाय थानांगौमोन, नाथाय बेखौ गनायासै। बै समाव ndfb गोनांनि थाखायसो स्ट्रं जाखादोंमोन आरो। थारैनो दिनैहाय जों गासैखौबो बर' रायजो राजानि गेजेराव, आं पाब्लिकफोरनि आइजोफोरनि गेजेराव आं बेफोरबायदि भिडिअ लाबोफेराखैमोन। ओमफ्राय बाजैया आंनि भिडिअखौ नायो, गोबां नायबाय थायो। दा बाजैखौ आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय हामबाय होननानै बुंदों। थ' आं गासैबो बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन जे दिनै बाजैमोन बायदि बा बे बाजैयाबो बाजैमोन बायदि गोबां ओंखाम संनानै जाहोनाय न'खर दं, दुखु खस्थ' लानांदों। सोरनि थाखाय लानांदों? ndfbनि थाखाय। ndfbया सोरनि थाखाय नांदोंमोन? गासैबो बर' रायजो राजानि थाखाय दुखु खस्थ' लानांगौ जानानै फैदोंमोन। दिनै बै ओंखाम संनानै जाहोनाय, जों ndfbया मालाबाबो जों ndfbनो जाहोदों बिदि दुग्गाखौ बा देरगाथाव बाथ्राखौ जों लाफेरा। आरो बिथांमोना जायफ्रा जोंनो ओंखाम संनानै जाहोहरनाय बै सुबुंफोरखौबो आं मोनसे स्पेसियेल थेंक्स बावहरगोन। आरो बिथांमोननि ओंखाम संना जाहोनाया सोरबा सासेनि थाखाय नङा, बे गासैबो बर' रायजो राजानि थाखायसो ओंखाम संनानै जाहोहरनाय होननानै जों सानो। आरो बर' रायजो राजानि दिनै बिसोरो खामानि मावनाय होननानै आं सानो। थ' बाजै आं नोंखौ हामबाय होननानै बुंगोन दान्दिसे सम होनायनि थाखाय। जाखिनि बुंदों आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।